ओंखाम उखैबायनोहाय बियो था जानसै लोखि सु गुड बय अख्लाला ओंखाम उखैदोंनो रिक्सा ओंखाम जामारसै उखैमारदों दानो बे गथ'आ टाइम जानायखाय लेट जाबायना दिनै ओंख्रियानो थाब मोनासै नालाय ओंखायनो बेनोबो होनाय जायाखैमोन ओंखाम जानसै बोरायनो थोरसियालाय थोरसि हाय लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर जों दायो माने आरो बाजाराव थांनो गोनां जालायबाय आरोना माने रेक्सनि आरो मोनसे भेक्सिन होबावनांगौ दङ डक्टरा मैया फन हरनानै लेंहरदोंमोन बाट आं मैया सोलाबासैना नोंसोर नुखादोंमोन आं मैयाबो मार्केटाव थांदोंमोन गस्ला ड्राइ क्लिनिंहैनो ओमफ्राय दिनै थांसिगोन आरोना आङो थ'दो होमबा लोगोफोर थांसै माने सामफ्रामबो बाजार आरोना बेरायनायल' देवान जाथारबाय आं लोगोफोर थ' होमबा लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन नै रेक्सा जोंना दल'खौनो थाया आरोना बियो थ' होमबा थांग्रोसै ट'ट' लायाबा जाला मेंजोबो बेखौ लांनांगौ माने संख्ल' संख्लाथार लामायानो मोजां नङा आरोना हाखर हाला जादों चलो होमबा थांग्रोसै लोगोफोरा न'खराव लोगो मोनगोन भिडिअ लानाय जायोबा लानोसै नायनोसै मा जायो बाजार मोनफैबाय नै बाजार रासमेलायालाय बैयावसो जादों दा मिलाय नै एसेयावसो जादों दा रासमेलायालाय सिगाङावसो जादों मैयासोना बेरायनानै फैबाय मैयासोना बेरायनानै फैदों दाबो कमप्लिटआनो जाजोबाखैबा जायाखैनोबा दाबो मिथिया मालानिफ्राय जागोन गाखोगोन दाबो जायाखैनोबा जायाखैनोबा बानायाखै बेहासो मालाय बेरायफैबाय थानोमोन रेक्सासोना मालाय स्टाइल बाजारखौ साइज जाबाय मोनाबाथाय भिरानो लाजाया नै माने बे साइडआवहाय माने कारफोर सोरनोबा भारा नांगौबा बिथिं मोनो आरोना नै बेफोरावहाय लाइन दोनजोबो भारायाव थाङो आरोना सोरनिबा रिसेपसनफोर जादों खोमा कुशाल रेस्टुरेंट नहीं है কইতে পারে না বেচারা কঙ্কস্তানি দোকান নেই বিয়ে ফার্মাসি দোকান ব্লগে ছাড়িয়ে দেব बेटा देखिन बेटा कुन दिगी जे जाय भगवान जाने मा जागोन नोङो हा सनालिया दुखु जादों बेसारा सनालिखौ मोनसे बिजि थुनानै हरनो आं थुयो ए हामा ओमफ्राय फालथुथारलै बेयो सिदोन एकस' सनालि मुसाहारि सनालि भेक्सिन होसिगोन नै
ধরো ধরো না ধরলে হবে না আজকে টের ভাই মুখটা ধরো মুখটা হ্যাঁ মালিশ করে দাও মালিশ করে দাও सादोंनो दिनै देखिना फुरानो ओमफ्राय डक्टरजों बाम जाबाय आरोना दसे देखियो सादों बेसेरा लोगोफोर दिनै माने रेक्सआ ओरैबायदि सादों दा बेसेरा गाबदों आरोना फुरानो बियो ओमफ्राय डक्टरजोंबो दसे बाम जाबाय आरोना गाबनायखायबो अनबाय ओमफ्राय दानाबा उनाव लास्टआव फैनो नागिरलायबाव आरोना स' न'आव थांगासै होमबा लोगोफोर थेवबो नायलांबाय थादो थांबाय नालाय न'आव रावबो गैयाना ओमफ्राय हासबेन्डआबो दाबो दिन्थिजोबाखै नालाय जों दसे थांनानै थाहैनोसै नङाबा न'आ लांदां जागोन ना थ' होमबा लोगोफोर थांगोरनोसै बेसेरा माने फुरा साथारदों आरोना दिनै नोगोर गाबबाय बियो अन्थाव बाथावनो नै लोगोफोर जोङो माने फैनानैहाय सारियालि मोनफैफिनबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो होमबा लोगोफोर भिडिअखौहाय जोबजासिम न'आव थांगारनोसै फैदो होमबा नै लोगोफोर नैबे राइट साइडनि लामाजोंहाय जोंनि गसाइगावनि पुलिस थाना आरोना बिथिं थांनांगौ ओमफ्राय कलेजपाराबो ओरैजाय थांजोबबाय आरोना कलेजबो ओमफ्राय सार्कोल अफिस पस्ट अफिस बिथिंजायनो गोजाजोब आरोना लोगोफोर मोनाबाथाय बांसिन मानसि जाथारो आरो बाजार मोनफिनबाय ओरैनोथ' जेबो लानांगौ गैया माने सामफ्रामबो बाजारावनो फैबाय थागासिनोखा नालाय दिनै फार्मासियाव ओरैबायदि मानसि बुंजोबनाय साननैसोनि उनावनो क्रिसमासनि पुरा शपिं भिर जाथारसिगोन आरो मा जाखो बेलाय सोरबा माने गारिखौ बारा सालायनो रोङामोन खोमा आरोना लोगोफोर माने फिदिंदोंमोन ओमफ्राय माने थाब जायाखै आरो बेबो थांलाय फैलाय गारि ना ओमफ्राय गिदों खोमा मानसियाहाय गोदानाव बिदिनो जायो आंबो बहुद बार जाखांबाय आरोना बिदिनो रोङियावहाय माने गिनाय फैयो जों गोदान सोलोंगोदानावहाय माने रोंबाबो कमफर्टेबल मोना आरोना बिदि हाथाय बाजारफ्रावहाय गिलुं मोनो आंनाबो जायो बहुद बार आंबो जाखांबाय बिदिनो बाजारावहाय बहुद रायजादों आरोना आं हासबेन्डजोंहाय बिदि जानायनि थाखाय मा बुस्थु गुमैनि बायदि बल एफा गिदिर बलखौलाय लानानै मालाय बेलाय माबा गेलेग्रासो दा उन्दैफोर गेलेग्रा नङाना बे बे गुमैमोना मालाय खेला गेलेहैयोना मालाय गिदिरथार एमआरएम हस्पिटालाव मोनफैफिनबाय नै जिम सेन्टार
खोलासो मोननो नागिरबाय आङो बोरैबा खोलाबगासिनो दङ थाबाय होबाय आरो ना रिक्सखौ आङो बामनो हाला न' मोनखाबाय नालाय आयौ ट्रेक्टरसो फैगौ खोमा थाथ'नांसिगोन र' बैयाव गारि गिदिरसो फैगौ A few moments later. सनालिया कालार फुनदों मालाय मोजाङै लगाय दे कालार फुननाया माबायदि जादों मोजाङै माने कमप्लिटलि मोजाङै क्लिन फुननो रोङा आरोना दाबो नै बेनिखायनो नाम्बारखौ खम मोनो बेजोंनो टाइम पास खालामहोबाय थानांगौ आरो इसोरखौ फुनदावबाय थाबासो रोङो ना नङाबा रोङा आरो बेखौ फुनखांनानै बै फ्लावार्सखौ फुनदो दे दे ओंखाम संनि माबायदि कालार फुनदेरजोबनो नै स्कुलाव फुननानै लाबोजोबदों बिसोरखौ कालार हरबाथाय मा खालामहैयो आरोना उन्दैफ्रा रायजाबाबो मानिया दे फुनदो दे ओंखाम संनि